dongman? Gonggar doङो Gonggar obeni? बेननि बारिनि Bhai आरो सोर दंबावो हावलिनि? मिथुन दों हाय हेलो लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेरावहाय गोबां समनि उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर आथिखालनि जुगावथ' फेसबुकाव गोबां जोलै भाइरेल जाखायो नालाय नङा होमबा लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदिनि नोंथांमोनाल' भिडिअखौ स्किप खालामनाङा माने भिडिअखौ दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय अब्लासो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' दे बिदिब्ला नायदो थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङा होमब्ला लोगोफोर बे समाव ओरैबायदि रमान्स एखेबारे गावसोरनो रमान्स खालामनानै गावसोरनो भिडिअ किसिं खालामनानै बिथांमोना हगारना होदों आरोना लोगोफोर मा जाबावगोन ओरैबायदि लासिसिं आं मोननै भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सासे लाइमोन सिख्ला बिथाङाबो बेफोरबायदिनो गाज्रि देहायारि सोमोन्दो खालामनानै हमजाबाय दिनै आरोना लोगोफोर बिथाङा गोबां लोगोफोर गावसोरनि जिहेतु गें बिथांमोना सोर दंमोन बिथांमोना बुंफोरनानै होदों लाइमोन सिख्लायाहाय उन्दै बैसो आरोना मथा मथि जागोन 19-20 इयार्सनि जागोन आरोना लोगोफोर बांद्राय बैसोनिबो नङा बिथांमोना आरो नैसोर सानै आदा आरो आब'मोनाहाय बिथांमोना ओरैबायदि रमान्टिक किसिं खालामलायदों आरोना लोगोफोर मा बुंबावनो जियानो जा लोगोफोर गिबियावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांग्रोगोन नोंथांमोना जोबजासिम नायनानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा नोंथांमोना बे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रोदो आरोना बिनि उनाव आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामसिगोन नोंथांमोननि सेरावहाय थ'दो बिदिब्ला और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है Dongman? गंगार दोङो Gonggar obeni? बेननि बारिनि Bhai आरो सोर दंबावो हावलिनि? मिथुन दों मिथुन obeni? मिथुना ओइ सालबारि दुपयनिखिसो Bhai आरो सोर दंबावो? सुक्र दोङो Sukro obeni? सुक्रआ बेननि बारिनि होनदो बेननि बारिनि? Bhai आरो सोर दंबावो? मुंला दोङो मुंलाया बरबरिनि होनदो बरबरिनि? ओमफ्राय गबिन्दआबो बरबरिनि होनदो आरो नों सिनायना सिनायसोदो मंलाखोदो माबाखोदो? दिलिप बर'आ गैया थ' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोननैबो भिडिअनि क्लिपखौ नायदोंब्ला नोंथांमोना थारैनो बुजि मोनखाबाय बिथांमोना मा खालामनानै रिल्स भिडिअ बानायना हगारदों आरो बोरै बिथांमोना हमजाखो नङा होमब्ला लोगोफोर थ' जियानो जा नङा होमब्ला गावनि बिमा बिफाफोरा गावनि गथ'खौहाय फरायनोहाय दोनहरो गुबुन मोनसे जायगायावहाय बिथांमोना जुदि दिनैनि दिनाव बेफोरबायदि फरायनायनि गावनि फिउचारनि लामाखौ साननायनि अनगायै बेफोरबायदि गाज्रि देहायारि सोमोन्दो खालामनानै लायोब्ला गावनि फिउचारनि लाइफआ माबायदि जालांगोन बेफोरबायदिबा नङा होमब्ला साननानै नाय नोंथांमोना साननानै नायदोंना नायाखै नङा होमब्ला गावसोरनि बिमा बिफायादि नोंथांमोनखौ फरायनो थाखाय बेसेबांदि खस्थ' खालामनानै नोंथांमोना थाइसे थाइनै जगार खालामनानै हरो नङा होमब्ला जियानो जा गावनि गथ'आ मोजां जागोन सानसे समाव जोंखौ नायसनहैगोन होननानै बेफोरबायदि साननानै गावसोरनि गथ'फोरखौ बेफोरबायदि मोजां माबायाव थासारियाव थिनहरदो आरोना लोगोफोर माने सासे ओरैबायदि बुंदों 10,000 15,000 बेफोरबायदिबो मोनो होननानै बुंदों बिनि सिगांनि भिडिअनि क्लिपाव दंमोन बेफोरबायदि खिन्थु आं बेखौ होनाय जायासै नोंथांमोननि सेरावहाय गाज्रि दा मोनसै थ' आं बांद्राय भिडिअखौ गोलाव खालामा होननानै सर्ट खालामगोन होननानै नोंथांमोननि सेरावहाय नैबेखिनियाल'खौ होनाय जाबाय आरो नोंथांमोना आरो बांद्राय गोलावब्लाबो नोंथांमोना बरिं मोनो नालाय नङा होमब्ला लोगोफोर जियानो जा जिहेतु बेफोरबायदि सुबुंनि थाखाय नोंथांमोना जोंनि बर' समाजाव मानो थाखाय बेफोरबायदि जादों मा खारननि थाखाय बबेनि आंखालनि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि गले दिनैनि दिनावहाय भाइरेल जागासिनो दङ नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो बिथांमोननि जिहेतु बिमा बिफा बा न'खरनि बाय बाहागिफोरा मोनहैनाय बायदि नैबे भिडिअखौ नुनाय बायदि नोंथांमोना हाजासिम शेयार खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' जियानो जा जोबथारनायाव आरो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायावहाय आंनि माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो निमाहा बियो आरोना थ' नायनानै नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ गाहाम मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव आपडेट सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय